हाय लोगोफोर, आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। फिथा जानाय दिन नङा होमबा लोगोफोर? दा सौनानै लानोसै, मिसिङावहायसो सौहैगोन। न'आव उवाल सुवाल गैया नालायथो मिसिङावसो सौनो नागिरदो जोंहा। ओमफ्राय दा मा होनो सेसा फिसा फिसिदो, बिनि थाखाय आदार नागिरनानै लायग्रोनोसै आब'जों आंजोंहाय। थुदो बिदिब्ला नायलांफाबाय थादो भिडिअखौ, देखायलांबाय थानोसै। नै जोंना माबा मा होनो सेसा फिसा फिसिदो नै, बिराद गांसो जाखायो, जि मोजां जाखायो। नायदो हनै आयै, मुला बेदरखौ जाबाङा खोमाहाय ना बारा। बिलाइखौ जायो। सेसा फिसानि थाखाय आदार लायनो नागिरदों गांसो। हाग्रा नागिरदों, हाग्रा गोथां सेसा हरनानै बिफाया जोंहानिया। सेसा फिसानि आदार लायनो फैद फैद। जाब्लि जाब्लि गोथां गोथाङा सिखा लाबोनांगौ ओंखायनो ना। सिखाजों रुख'नांगौमोन, बारा गैबाङानो माथो। बिराद गांसो नागिरना होनांगौ। नैफोरखौ जागोन ना जायाथाय नैबे माबाया बे जार्मन हाग्रा बायदिया। थास' बिथ'राइ दं माथो, सोरबा खायो खोमादां। आयौ, मोजां मोजां रोदोमदों माथो। नै रुम गोदान, माबा रुम भारा दोनगोन खोमादां, गोदान बनायगासिनो। गिदिर गिदिर नङा माथो रुमा, फिसा फिसासो, बारा गिदिर नङा होनदों रुमा। जागोनदां 2000सोफोर। नै सिंग्रि मोखै, बेखौबो जागोन खोमादां, लाना नायनोसै बेखौबो। मोजां मोजांथार गाव। नै जोंहा लाबोखांबाय बिलाइया, जाहोनोसै आराम। जि मोजां जाखायो हनै। आयै सनाफोर, जा जा। आथिङा बेयाव दोनलायबाय। दानो जोबगोन इयो, जि जाखायो। चुंदरी तेरी, हाय हाय चुंदरी तेरी, चमकनी गुलाबी शरारा। अरे चुंदरी तेरी, चमकनी गुलाबी शरारा। जाबायलै, जि मोजां खननानै मोजां हनै हनै टकिया नै नै माथि माथि मोनफैना दंफैयो। नै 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 जि टकि टकि रानि खारबो खारबो, जि मोजां गेलेबाय थायो। हनै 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 खारबाय टकिया। जों सेसानो आदारखौ लाबोनानै होफैखांबाय, ओमफ्राय दा फिथा देनो लांनोसै आरोना लोगोफोर, नायलांबाय थादो बिदिब्ला। नै जोंना माइब्राया फिथा देनो नागिरबाय, बारा गैया, खेरखासेल', बारा जाग्राबो गैया नालाय। ओमफ्राय बिदि टाउनावहाय बिदि जानो फैलाबायाना गामिफोरनि बायदि, न'नि आन्था ओरैनो आरो जानो बारा गैखाया। देखांजोब्बाय, नै जोंना मिसिङावनो होबाय फेर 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 फेर। बिथिं सागासिनो आब'आ। बियो सिबिं, सिबिंखौ एवनानै लानोसै, आं होनोसै नै सारायाव। नै लोगोफोर, आं एवनानै लाबाय, एवनानै दा देनोसै। जाबाय जोंना, लाबोखांबाय सौनानै, नै मिसिङाव सौनो नालाय, ओमफ्राय दै होनानै एसे माबा हुखुनावदोंमोन सानैजोंहाय, एसे रग' रग' जाबाय। ओमफ्राय सिबिंखौबो नै माबानानै लाखाबाय, उननानै लाखाबाय, जाजोबखाबाय आरोना। रेडि। दा हरावहाय सिखारनानै दुगैनानै आरामसेहाय सावनोसै। जानो फै लोगोफोर, जोंनाव जानो फैयोबा। सेसा फिसाखौ माबायदि जाना दं? आयै, गांसो गैला बेस्रा, गांसो गैला। कफिखौहाय एसे सुस्र'नानै होनोसै, मुलि होनाय मानाय ना, एसे सुनानै दे, फुनानैसो होनांगौ। माबा मुलिफोर होनाय जायोना, बेफोरखौबो। बिसोर फिसा बुस्थु खर'आवहाय हमजानो गिनांगौ, बेखायनो सुनानै होयो। दहाय लाबोना होनाय आदाराहाय गैलानो, जाखांजोब्बाय। दा कफिखौसो होनांबाय। लोगोफोर, आं दिनै भिडिअखौ बे ससेयावनो दोनथ'नोसै। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर अननानै।